गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै गोबावनि उनावहाय मोनसे ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय न जिरसनाजों आंजों न दिनै जोंहानावहाय आलासि फैनो नागिरदों। आलासिया जाहैबाय जोंहानि बिजावजालि हिमानसि बिमा हिमानसि बिफा न ओमफ्राय श्रियान्स आगै श्रियान्सआ जोंहानाव दिनैसो फार्स्ट टाइम फैगोन आरो बियो गथ' गोरलै मोनखांनानै न'आव दंहैयोमोन नालाय ओमफ्राय फैनाय जाथ'वाखैमोन देहाफोरा थिग जायखाय ओमफ्राय दिनै आलासि जानो फैगोन आरो बेफोरखौनो एसे मेम'रि दोनथ'थ' ब्लग भिडिअ बानायलांसै। जायफोरा जों भिडिअखौ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। अखा हाबायहाय अखा हाबाय जोंहा ब्लग भिडिअ लाहैनो नै मैगं सायगासिनो मा मैगं सायदोंथाय लाइ बिलाइ ओमफ्रायो पटल सायगासिनो आरो आलासिफोरा मोनफैथ'वाखै नालाय आलासिफोरनो मा संगोन मा थागोन एसे रेडि खालामगासिनो। ओमफ्राय रेडि खालामनायनि सिगाङावनो पार्सेलाबो मैया सार्भार डाउन जानायनि थाखाय हरजोबनो हायासै। ओमफ्रायो दिनै आरो सानडेनि थाखाय हरनो हाया गाबोनसो ज' हरनो हासिगोन नालाय ओमफ्राय जमा जानानै दंफैयो आरो बेखौनो एसे देखायनोसै भिडिअनि गेजेरजों। जायफोरा अर्डार खालामदों बिथांमोना मिन्थिनो लुगैयो नालाय फट' खेबना हर ओरै होननानैबो बुङो सोरबा ओमफ्राय भिडिअनि गेजेरजों देखायनोसै आरोना। नै जायफोरा सेम्पु थाव कन्डिसनार क्रिम अर्डार खालामदोंमोन नोंथांमोननि थाखाय सब पेकिं जाजोब्बाय आरो पेमेन्ट खालामखानायफोरनि थाखाय ओमफ्राय गाबोन जमा हरनोसै। नै फिसाथार बियो फेस वास नाबा क्रिम जागोन आरो नै बेथ' गिदिरथार बेहा बुरजाहैनो जागोन थाव सेम्पु कन्डिसनार क्रिम बेफोरबायदि जानो हागौ आरो जायफोरा बुरजा खालामदों बिसोरनिया गिदिर जायफोरा फिसा खालामदों बिसोरनिया फिसा आरोना नै बुरजाहैनो जासाबबाय। मुथुआ एकदम खस्थ' खालामनानै पेकिं खालामजोब्बाय। ओमफ्राय दा न'आवनो पेकिं खालामनाय नालाय एसे गद्रा गद्रि जायो आरो बिनि अनगायै सोथुमनानै लांनाय जायोना बांसिन गद्रा गद्रि जालांबावो। आयु आब' अनजिला हाजि मोजांखौनो पेकिं खालामना हराखै गद्रा गद्रि खालामना हरदो होननानै साननो नाङा दे नोंथांमोना न जिरिसना न नै जिरसनायासो गेलेनोसैनो मालाबा जिरसना गेलेनायावबो बोरैबा जालां दाखालिथ' बियो क्रिमनि बाख्लाखौ गेलेनानै अरख्लाबदोंमोन सोरनावबा मोनहैबायसो नै सोरनावबा मोनहैबायसो नामाथाय हामालै सोना माइनाव दै नाखौ एवनायनि सिगां नै एसे हालदि संख्रि लगायनानै लादों। सिगाङावथ' आं बेबायदिखौनो लगायस्रायामोन ओमफ्राय दाना लगायनानै लायसै आरोना मालायफोरखौ नुनायखाय मोजां जायो एवनो होननानै बुङोना। Awan deh. Kepeng dong ada? Keba. गासैखौबो संखांजोब्बाय बांद्राय आइटेम गैया। ओमफ्राय मा संदों बेखौनो एसे देखायनोसै आरो फार्स्टआवनो बेनिफ्राय जागायलांसै। बेयावहाय दङ मा दङ र' खुलिनानै देखायनोसै आरो खोन्थाथ'लायला। नै बेयावहाय दङ ना गिदिर ना बिदै एसे होनाय। ओमफ्राय बेयावहाय मा दङ पटल फ्राय। ओमफ्राय बेयाव मा दङ होरो ना खर'। ओमफ्राय बेयावहाय जोंनिया दै गुदुं। ओमफ्राय नै बेयावहाय दालि ओंख्रि सेस उखुन्दैजों बोरैबा नुबाय। ओंखाम संनाया गोदौफुबाय ओंखाम संनाया मानसि मोजां नुदों। दालि ओंख्रि ओमफ्राय बेयाव लाइ भाजा
बेखिनियानो दा उनावहाय पापरफोरखौ एवनोसै आसारफोरा दा उनाव जासिगोन बेखिनियानो आरोना आइटेमा दिननिया गुरलाय गुजाय जाजोबखायो अयनायसो ओमफ्राय नै दैयाबो दैबानो गाज्रि जानानै गबाय थायो नै श्रेयान साफैदों आबैजों बामजादों ओइ ए हमलिनबाय दे आगैखे दाव हे मानसि आगैखे दाव आगै श्रेयान नायदो नोंबो नायदो ए बिथिमालाय गोजा जासिनोबाय दिनैसो मेगन नुबाय दा मोसाफा इयाव ओइलाय दे मोसादो फैदो आगैखे दाव फै आंनाव मोसानाय बेखिनियाव थाबाय फेसन थाबायनाय देखायदो होनलाय देलाय फेसन जा फेमिलि फट' लादों फेमिलि फट' आंथ' गावखौनो गाव सिनायहरावलासो गोजानद्राय जानदां सिन्थानाया आयो सिरिसना फै नुदो दा फै बाय फेमिलि फट' बाय मानसि आगैया बाय लादो नै आगैया बाय लादो टाटा बाय नाखै आगैयानो बुंखादो बाय नाखै उनै बाय लानांगौनो दे बाय ओइ नाखै बाय ओइ बाय नो दे deh ensik lahor apa देलाय हि मानसि देलाय आगैखो ensik लाला Ile. जाबाय दे Bye bye manci bye bye थांदो थांगौमोन bye bye थांबाय आबु थांबाय deh bye bye deh apa बाय टाटा आलासिफोरा थांबाय जोंहाना होन थांबाय थांबाय सेस खर' बुलायलायबाय मा जागोन दा थांनायनि खर' बुलायलायबाय आबै सोना